जों दायो थाव दिप' दङ बेयाव Ai uaya दै सफै मारबाय जोङो साला हरावसो बांसिन मोजां नुयो माबादो सोरनि मबाइल गलांखौ गायना होखादों मान मोजां मोनो मोसाखावरि बिथांफोर खालामदों नुरो आरो माथो सोरनाव जागोनथ' सोर खासिनो जागासो जानो अ दखानसो फैदोयो सिलिन्डार ओइ दान माबा आसलियावनो बारा मोजांसो नुयासै फट'खौ माने मोजां फट'खौ ओरैबाबो मोजां नुखांसै थांनायबो सोलोंथ' आंबो थिग मोजां नुना फैदोंमोन हराव बे लाइटजोंबासो मोजांसिन नोंसोर होनबा नायामोनलां होननायसो जादों ने सानैबो होनबाय नोंसोर लिंदोंमोन नोंसोरखौ माने जों फैदोंसोदि आरो श्री श्री लक्ष्मी मंदिर उदमारिनि फट' थिखांबोनांगौमोन नैयाव अ आइ लाभ उदमारि लिरदों नै इयावनो थिखांना होसै दायो फट' थिखांनांगौ नोङो श्री श्री लक्ष्मी मंदिर खेराइ हानजा आब' अबाव थिखांलाय आंबो दिबे दिबे दायो थिखांनो हागोन देलायखां माखां Ani कसं पोषण जास्त त्याचं दख'ना फैसखोना माइना सपना उथिजानो बाखायो बिसोर बेगखौ लालादे आङो खेराइ हानजा सिख्लाफ्रा जि सेल्फि लागासिनो सेल्फि
खोलो खोलो बार Korai. Moजां kan nuwa fotokaनो र' आं भिडिअ सानदों सिख्लाफोरा देलायसोबायनो लायाखै मोजां नुदों फै नंखाया नालाय Aikana mandirka. Tu kena kan ni. Ai tidak mana. Apa tu cium mau ni cium lah deh. Ang naik dulu mana? Ini nak garpu apa? Ini nak garpu apa? Ahoksun punya pada halak simol pintu tua, ikannya mati sih. Sekurang kau dari kiko lagi. Kapa wajah, masa naikku, mojang mana nih? Begri pari kami ini, Miss Dipali Borwa, Pazirang Pantau kau orang, kayak Pantau. Big de angka staf zubai, Jabrang Para Lekhi Puja. Pulis tunggu ini tu. Mulai demen sere. Oh. Mulai dulu gua kabar ya mulai dulu. Main au biga.